Hello guys, welcome to my new video. Ani moनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लायबाय लोगोफोर। बेनिफ्राय आङो दायो दुगैखांबाय आरोना लोगोफोर। माने दिनैहाय पुर्निमाबो ओमफ्राय राज मेलाबो नालाय लोगोफोर। बेनिफ्राय न'आव फुजा होगोन आरो बेनिफ्राय जोङो एसे खुलुमनोसै। बेनिफ्राय दिनैनि माने फुजाखौ सोर होगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। नोंथांमोनजों आं एसे शेयार खालामसै। फार्स्ट टाइम होगोन आरोना बियो दिनैनि फुजाखौ माने खोलैगोन आरो लोगोफोर प्रसादखौ खोलैगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। नै लोगोफोर दिनै जोंनि फुजा होग्राया बाबुआसोमोन आरो ओमफ्राय बाबुखौ फोरोंबाय जोङो एसे असुबिदामोन बेखायनो बाबुखौ फुजा होनो फोरोंबाय ओमफ्राय बाबुआ धुना हैबाय आरो सिङाव हाबनानै ओमफ्राय आन्थुखौनो खराया नै ओमफ्राय बुंबाय थाबाय आन्थुखौ खराय ओमफ्राय बेखौ फिदिंनांगौ बेबायदि होननानै फोरोंबाय आरो ओमफ्राय उनाव धुनाखौ फिदिंखांनानै बाबुनो जोङो जाय प्रसाद खोख्लैनांगौमोन बे प्रसादखौ हरनो नागिरबाय। बे बाबुआ माम्बार हर होनगासिनो ओमफ्राय साथिखौ आखाइयाव लानो होबाय गिबाय बेखायनो ओरैजा फैनानै जोङो साथिखौ बाबुनो आखाइयाव खोख्लैबाय। ओमफ्राय बाबुआ बेखौबो लेफ्ट राइट अबेखौ हमनो बेबायदि जाबाय थादोंमोन। ओमफ्राय दाना होनबाय बाबुखौ बेयाव हो होननानै बाबुखौ फोरोंगासिनो। माने बियो फार्स्ट जायो बाबु फुजा होनाया बेखौ माने फोरोंदोंमोन आरो एबार बाबुनो बिबार बावनो फोरोंबाय जोङो। ओमफ्राय बिबारखौ नै बेयाव गुफुर जायो ओमफ्राय ओरैबो गुफुर जायो बेबायदि होननानै जोङो फोरोंबाय थाबाय बाबुखौ। दा फट' खेबग्रायाबो जोंनिया बाबु सासेयासोमोन उन्दैयासोमोन बे खेबगासिनोमोन। जोंथ' खेबनोनो टाइम मोनाखै फुंनि सम बयबो बिजि जायो ओमफ्राय बाबुखौ खेबबाय थानाय नुनानै दे खेबदो दे होननानै बुंबाय। ओमफ्राय दा आङो बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों आरो ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांदो बेखौनो नायसाबदो आं भिडिअखौ मोजाङै बानायनो मोनासै।
नै बिदाया फंबायफोरखौ दै सान्थि सारबाय ओमफ्राय बिसोरो बेखौ खुलुमलायबाय आरो बिनि उनाव नेक्स्ट आरो सासे दंबावोमोन बेखौबो बे दै सान्थि सारबाय ओमफ्राय बेबो बेखौ खुलुमलायबाय आरो लोगोफोर लोगोफोरनो दायो फुजाखौ होखांबाय आरोना बेनिफ्राय नै जानाय लोंनाय लाहार फाहार खालामलायबाय आरो लोगोफोर ओरैहाय नै लोगोफोर फुजा होखांनानै जानो थाखाय माने माइब्रा सोमनानै दोनदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ नै एवगासिनो दं आरोना दायो आसि होनो आरो जोङो लोगोफोर ओमफ्राय सोर सोर मा होनो लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन आरो ओमफ्राय जोंथ' आसिसो होनो दायो एवगासिनो ओमफ्राय माखासे एवखांबाय आरोना नै ओमफ्राय ओरैहाय गाइखेरबो फुदुंगासिनो दङ नै ओमफ्राय लोगोफोर नै एवखांबाय आरोना बेनिफ्राय नै साहा लोंसै आङो दायो ओइ फिसालाया नै फैखुमागासिनो दङ जाफैबाय दायो जानोसै आरोना लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन